प्रमद बर' बिथाङा मेंबायब्लाबो माखासे बर' लाइमोनफोरा दिनैसिमबो बड'लेण्ड दाबिखौ मेङाखै आरो बावनानै थाङाखै। जानो हागौ प्रमद बर' सारा जिरायथ'दों, रेस्ट लादों। थाबैनो बड'लेण्ड दाबियावहाय पलिटिकेल पावारा थाहैयाबा ओंखारफिनगोन। दा बेनिनो माखासे बिबुंथि दिल्लीयाव सोमावग्लुंहैदों फरायसा आफादनिनो माखासे सुबुंफोरा, बर' फरायसा आफादनि। नायग्रोजोब भिडिअखौ। जोङो दिनै दिल्लीनि जन्तर मन्तराव, भारतनि राजधानी दिल्ली जे जन्तर मन्तर, बेवहाय जोङो मानो फैनांगौ गोनां जादों दिनै? बर' स्टुडेन्टफ्रा मानो थाखाय फरायनाय कलम लेखाखौ दोननानै मानो थाखाय बे दिल्लीनि बे थोर मावलायनाय गुसुआव फैनांगौ मानो गोनांथि जाखो? जों फैनांगौ गोनाङा बेनो जे जोंखौ आसामाव अलवेज कनस्टिटिउसननि जथ' जोंनि राइट्स दं, मोन्थाय दं, भारतनि संबिधाननि जे मोन्थाय दं, बेखौ सब समाय जोंखौ नासयबाय थायो। जोंखौ राइट टु स्पिच बेखौबो जोंखौ खुगा फांथेनो नागिरो। जोंखौ राइट टु प्रटेस्ट, जोंखौ प्रटेस्ट खालामनो नागिरबानो जोंखौ पारमिसन होआ, बन्द' खालामो। जों बर'लेण्डनि डिमान्डआथ' दानि डिमान्ड नङा। गोदो 50 बोसोर जाबाय, दिनै 50 बोसोर सिगांनिफ्रायनो बे डिमान्डआ जाबोगासिनो दं। बर'फोरनि बिखायाव, हारायाव, मेलेमाव, रोदायाव हाबनानै दङ। दा बे बर'लेण्ड डिमान्डखौसो जोङो थिखोफिनदों। बे बर'लेण्ड डिमान्डखौसो जोङो आवाज उथायफिनदों। जोङो जोंनि मोन्थायखौसो जों बिदों। गुबुन हारिफ्रा जोंखौ, बर' ट्राइबेलफोरखौ जेरेखम नासयगासिनो दङ। बर' पिस एकर्ड जे जादों 2020नि उनाव, बिनि उनाव पिस सान्ति फैनांसिगौमोन। नाथाय जनक आरो जोंसार आरो माखासे बर' आइजोफ्रा मानो रेप जाखो? मानो जनक आरो जोंसारा फेक एनकाउन्टार खालामजाखो? जोंनि बर' सेंग्राफ्रा बिदिनो सैमा अमा बायदि बुथारजाबाय थानांगौ नामा? आरो जोंनि जे राइट टु लाइफ, बिनिल' खोथा नङा। जोंनि जे एजुकेसन सेक्टराव बर' लेंगुवेजआ 8th सिड्युलाव गोलैनानैबाबो जों मानो एजिएस एग्जामखौ मानो दिनैसिम बर'नि क्वालिफाइं साबजेक्टआव जों मानो होनो मोना? मानो एसामिस आखराव जों लिरबाय थानांगौ? जों एसामिस रोङै मानसि, जों ट्राइबेल मानसि, जोंहा जोंनिनो हांखो दंखायो। 8th सिड्युलाव जोंनि बर' लेंगुवेजआ जोंहा 8th सिड्युलाव सोजाखानाय दंखायो। नाथाय मानो जोङो दस्रा हारिनि हांखोखौ जों मानो लिरनांगौ जाखो? बे जोंनि सायाव माने स्टेप चाइल्ड बेब'हार, बिमा गदायनि फिसा खालामनानै होदों जोंखौ, डिसक्रिमिनेट खालामदों जोंखौ। दा बिनि थाखायसो जोङो जन्तर मन्तर फैनांगौ गोनां जादों। जों बेफोर खोथाखौ जोङो जोंनि गोसो सिङाव, हारा मेलेमाव लानानै दोनबाय थानांगौ नामा? जोंहा राइट टु एक्सप्रेसन दं, फ्रिडम अफ एक्सप्रेसन दं, जोंनि संबिधानानो होनाय। जों मानो बाहायनो मोना? जोंनि खुगाखौ मानो सुथेनानै दोननो नागिरो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ? दा बिनि थाखायनो जोङो जोंनि न'आव जुदि जोङो बुंनो मोना मोजाङै, जों लामायाव ओंखारबोनांगौ जायो। थिग बिदिनो जोङो दिनै जन्तर मन्तरनि बे लामायाव, जोंनि दिल्ली दुवाराव फैनांगौ जादों। जोङो मेम'रेन्डाम होनांगौ जादों। जोंनि अनारेबल प्राइम मिनिस्टार, जोंनि अनारेबल प्रेसिडेन्ट। जोङो लं स्टेन्डिं डिमान्ड बड'लेण्डआ, बेखौ जुदि फुलफिल खालामबानो गासिबो बर'नि जेंनायानो सुस्रांजोबो। जोङो जोंनि जायगायाव काउन्सिल दङ, फिसा फिसा काउन्सिल, बिटिसि, बिटिआर। बे फिसा फिसा काउन्सिला दिनै आसाम गभर्नमेन्टजोंनो फिदिंजागासिनो दं, एखे लामायावनो थांफिनगासिनो दं। फाइनेन्सखौबो हमथानानै दोनजायो, हमजोंबो बाहायजाबाय थायो। सोरखौबा हमगोन, सोरखौबा जेलाव सोगोन होननानै दरा धमखि होजाबाय थायो। जों बर'फ्रा मानो मोन्थाय गैया फ्रिदम थानो? जों बर'फ्राबो दिल्लीनि मानसिफोर बायदि, बिहारनि मानसिफोर बायदि, झारखन्डनि, तेलेंगानानि मानसिफोर बायदि, छत्तीसगढ़नि मानसिफोर बायदि जोंहा मानो फ्रिदमाव थानाय, उदां अख्राङाव थानाय मानो जोंहा मोन्थाय गैया फालाय? मानो जोंखौ हमनि पावारजों पुलिस हमहोनाय, पुलिस सिगि होनाय, केस जाबसिननाय, स्टुडेन्टसफोरनि लाइफ बरबाद खालामनाय, बिदि दरा धमकिजों, बेफोरबायदि दरा धमकि खालामग्रा गभर्नमेन्टखौ जोंनो नाङा। जोंनो
आलादा रायजो नांगौ। आलादा रायजो मोनब्ला जोंनि मानसियानो सासन खालामथों, जोंनि मानसियानो जोंखौ फ्रिदमलि थाहोथों। सेन्ट्रेलनिफ्रायबो फैसाया डाइरेक्ट फैथों, डेभेलपमेन्टआबो डाइरेक्ट जोंनि मानसियानो खालामथों। बाहेरानि सोरबा मानसिफोर फैनानै बिजनेसमेन कन्ट्रेक्टरफोर फैनानै थाखा फैसाखौ जोंनि दखान गलायाव बाहायालासिनो अबेबा शपिं मल अबेबा दिल्ली बम्बाइआव बाहायहैजोबबा बे मोनसे सिस्टेमेटिक लुट, बे मोनसे सिस्टेमेटिक लुटसो। जोंनि धन सम्पतिखौ, जोंनिनो फैसाखौ, जोंनिनो काउन्सिलनि फैसाखौ जोंनाव बाहायालासिनो अबेबा बेंगालर मुम्बाइ दिल्ली गुवाहाटियाव बाहायोब्ला जोंनि मानसिफ्रा गोरिबनिफ्राय गोरिबसिन, दुखियानिफ्राय दुखियासिन जालांबाय थागोन। दा बेखौ जोंनि लिडारफ्रा बुजिनांगौ, जोंनि पाब्लिकफ्रा बुजिनांगौ। जों साननानै लानांगोन, इउनिटि थानांगोन। जों उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों, हारायावबो जों बर', मेलेमावबो आं बर', खर'आवबो आं बर', थैयावबो आं बर', जेरावबो आं बर'जोब, जानायावबो लोंनायावबो आं बर'। दा बे उद्देश्यजों जों थांनांगोन। गोजोन्थों।